मुंख्लं सुजित नार्जारिनि मुंख्लं सान 1987 मायथाइयाव 12 जुनाव उदखारिफोरा बिथांखौ जिउ फोजोबदोंमोन। बै समनिफ्रायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव बर' माहारिया बे सानखौ मुंख्लं सान हिसाबै फालिबोदों। आङो दिनै मुंख्लं सानाव जोंनि गिबि मुंख्लं सुजित नार्जारि बिथांनि जिउ सोलेरनिसिम आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरदों। अबंलावरिनोबो आरज गाबदों बिथांखौ अराय सम सोरगोआव आलो गोजोनै थानो मोजां जायगा होयो। बेनि थाखाय बिथांनि न'खरनिसिम आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरदों। बेजों लोगोसे बड'लेण्ड सोमावसारनायाव जिखिनि मुंख्लं जालांबाय, एबसुनि मुंख्लं, बिएलटिनि मुंख्लं, आरोबाव एनडिबिनि मुंख्लं, बिनि सिगाङाव बर' थुनलाइ आफादनि मुंख्लं, बे गासैबो मुंख्लंफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ आङो बावहरदों। आरो लोगोसे मुंख्लंफोरनि थै आरो जिउनि जि बेसेन, जे जोङो हारिखौ जौगाहोनांगौ, हारिखौ दाफुंनांगौ, बे थांखिखौ लानानै जों खामानि मावगासिनो दङ। दिनै सोलोंथाइ, समाजखान्थि, रांखान्थि, हारिमु, गासैबो बिथिङाव जों खामानि मावगासिनो दङ। आरो बड'फानि जि सिमांमोन बेखौ मोगथां महर होनायाव जों जाफुंसार जागोन, आङो बेहा फोथायनाय दङ। सार, मुंख्लं न'खरफोरनि थाखाय मा सानदों? मुंख्लं न'खरफोरनि जि एक्स ग्रेसिया बियो लासै लासैनो होलांबाय थागोन। आरो जि जोंनियाव साख्रि दायो माखासे ओंखारदों, बेवहायबो जोङो माबा मोनसे खथानि बेबस्था खालामनो थाखाय जों सानगासिनो दङ। गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों एमआरएम मेम'रियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु। बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां एमआरएम मेम'रियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय एमआरएम मेम'रियेल हस्पिटाला। क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय एमआरएम मेम'रियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों। एमआरएम मेम'रियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार, मेडिसिन, इमारजेन्सि मेडिसिन, पेडिट्रिशियान, पेथोलजिस्ट, जेनेरेल मेडिसिन, डायबेटोलजिस्ट, ओबिएस एन्ड गाइनो, कार्डियोलजी, जेनेरेल सार्जन, न्यूरोसार्जारि, एडभान्स लापारस्कपिक इएनटि सार्जारि डिपार्टमेन्ट, अप्थमोलजिस्ट, सार्जिकेल, गेस्ट्रोएन्टारोलजिस्ट, न्यूरोसाइकेट्रि, अन्को सार्जारि डिपार्टमेन्ट, डार्मेटोलजिस्ट, ऑर्थोपेडिक्स, रेसिडेंशियल मेडिकल ऑफिसर, इंटर फेसिलिटी यूनिट, फिजियोथेरापी, रेडियोलॉजिस्ट, हिस्टोपैथोलॉजिकल डिपार्टमेंट, यूरोलॉजिस्ट, इमरजेंसी डिपार्टमेंट, सिटी स्कैन, एक्स-रे, पैथोलॉजी डिपार्टमेंट, वैक्सीनेटर डिपार्टमेंट आरो एमआरएम मेम'रियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन। गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854081948 93655502048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।